जौदाइनजिसे आरो जौखोन्दो हिसाबै 63.5 आरो बिथांखौ होनायनि थाखाय जोंनि बिथांसानिसिम उदालगुरि जिल्लानि मादाव बा जोंनि गेजेराव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हादों बिथां बिनानाव बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिंनि टप 10 जोंनि बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बे हाबाफारिखौ जिल्ला दखरा बा दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था महरै गावबा गाव लेभेलाव जोङो बरायदों मान बावदों आरो बिथांमोननो थुलुंगानाय मोनसे जोङो मान बा बे इन्सपिरेसनखौ होदों आरो बिनि गेजेरजों जोंनि जि गुबै थांखि जे बर' बिजोङाव फरायनाय बर' फरायसा फरायसुलिया गावनि सायाव जे मोनसे आत्मबिश्वास जे फोथायनाय बेखौ लाखिनांगोन आरो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गावखौ जाफुंसार होनायनि थाखाय बा मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय गावनि सायाव बेबो मोनसे आत्मबिश्वास बा कनफिडेन्सआ थानांगोन दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरनिसिम जोंनि जि मोनसे गुबै जि आपिल जे दिनै बर' बिजों सान बर' मिडियामखौ दिनैनि सानाव 18 मे 1963 आव गिबि खेबनि थाखाय गायसनजेननाय जादोंमोन आरो बे गोलाव समनि जे मोनसे लामा हान्थिनायाव बर' मिडियाम बर' राव आरो बे बिजोङा दिनै जि मोनसे लेभेलाव फैबाय बिजों मिडियाम फरायनानै दिनै जोङो 90, 95, 96% जों मोननो हानाय मोनसे पर्याय फैबाय 3831 जन फरायसा फरायसुलिया देग्लाय मेट्रिकआव फार्स्ट डिभिजन मोनबाय बे बर' मिडियामनि मोनसे गोलाव समनि मोनसे देरहासारनाय जार्नि दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया जिउआव गोथौ आरो मोनसे जि गुबै जि थांखि जिउनि जि मोनसे एम बे सिमाङा थानांगोन आरो गोब्राब मोनसे नाजानाया थानांगोन धैर्य थानांगोन पारसेभेरेन्स आरो आङो साफ्रोमखौबो खावलायो जे नेभार गिभ आप जेब्लाबो हगारनो नाङा नाजाथाबबाय थानांगोन अब्लानो जों साक्सेस जागोन दा बेखायनो साफ्रोमबो फरायसा फरायसुलिया दिनैनि समाव बर' मिडियामनि गेजेरजों बा बर' फरायसा फरायसुलिया गुबुन मिडियामाव फरायनानै जि मोनसे सोलोंथाइ लानायनि मोनसे जि जार्नि आरो गावखौ जिउआव जाफुंसार होनायनि जि मोनसे लामा बेखौ गोथोङै क्लियार खालामनानै पांक्चुएलिटी डिसिप्लिननि गेजेरजों हाबा मावोबा रावबो बेयाव फेल जानायनि खोथा गैया बे बाथ्राखौनो जोङो दिनै नैबे सावरायनायाव मटिभेशनाव जों साफ्रोमखौ जोङो फोरमायदों दिनै 60 बोसोर बर' रावनि बिमा जिथु सान दा बेजों लोब्बा लाखिनानै बर' रायजो राजानिसिम मा खावलायनो बर' बिजोंनि मोनसे जाफुंसारनाय बेयाव गोबां चेलेन्जेसफोर गोबां मोगा मोगि सौसिनो गोनां जाबोदों आरो दिनैनि बे समाव बिजोंखौ गायसनजेननाय बै समनि मेलेमजिबि हारि अनफावरि जातीयताबाद सिन्तानि जायफोर राव आरो मिडियामनि थाखाय नाजानानै बिजोंखौ गायसनबाय बे गेदेमा बिथांमोन आरो बर' मिडियाम बा बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो सोमावसारनायाव जाय 18 जन बर' जे माहारि अनफावरि राव आरो बिजों अनफावरि बिथांमोना मुंख्लं जाबाय बिथांमोननिसिम आरो गासै बे गोलाव समनि लामा हान्थिनायाव बर' राव आरो बर' बिजोंखौ लानानै हाबा मावबोनाय गेदेमा बिथांमोनखौ आङो दिनैनि समाव गोसोखांदों जायफोरा रुंसारि जाबाय मुंख्लं जाबाय आनान गसाइनि खाथियाव गोजोननि थाखाय आर'ज गाबदों जायफोरा थांनानै दङ जाहाथे इयुन जोलैखौ जातीयताबाद बर' राव बर' मिडियाम फोथांना लाखिनायनि बे मोनसे नारा-नाथा दिनैबो मोनफ्रोमबो रावानो मोनसे स्ट्रागलनि गेजेरजों थांनानै थायो आरो रावबो माने स्ट्रागल नङाबासिनो मजबुतै सेक्युर्डै थांनानै थानायनि बेयाव नजिर गैया दा बेखायनो बे स्ट्रागलिं अबस्थायाव आरोबाव जोंखौ जाहाथे थुलुंगा होयो सुबुरुन होयो आरो गावनि राव आरो मिडियामखौ लानानै जातीयताबाद नेसनेलिज्म आरो बर' हारिनि सिनायथि बर'नि माहारिबाद आरो गेरेमसा हारि दानायनि थाखाय बयबो खामानि मावगोन बयबो ज' लोगो नांगोन खौसेयै गसंथागोन बेखौनो आं खावलायबाय
गोजोन्थों। बेनिफ्राय जों नुबाय दिनै जिहेतु बर' बिजोंनि माखासे फरायसाफोर दिनै थैनायनि लामायाव थांगासिनो दं बिनि थाखाय जुदि बर' रावा स्टेन्डार्ड जाबाय नेसनेल लेभेलावबो सिनायथि मोनबाय खिन्थु बेराफारसे मिडियाम जि गायसननाय फरायसालि बेफोर थैनो थांगासिनो दं बिनि थाखाय मा राहा जोंनि जे साननाय हनाय मावनाय दांनाय आरो बर'नि साफ्रोमबो सुबुङा रेसपन्सिबल जिखिनि व्यक्ति बा कनसियास व्यक्तिफोर दङ मोनसे मिडियामखौ फोथांना लाखिनो थाखाय रावखौ फोथांना लाखिनो थाखाय बेयाव बयनिबो मदद नांगौ आरो जिखौ लानानै मोनसे ससियेल कमिउनिटि मोनसे मबिलाइजेसन बा कमिउनिटि मोनसे मुभमेन्टनि गेजेरजों बर' रावा थांना थानांगोन बेखायनो बर' मिडियाम नांगोन बर' मिडियामनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइ लागोन मोजां सोलोंथाइ लागोन जोंनि गथ' गथायखौ सुबुं धोन सोरजिगोन आरो दिनै राष्ट्रीय शिक्षा नीतिनि आधाराव माने मादार टां मिडियाम बिमानि रावनि सायाव जे मोनसे बांसिन मुखुब होनाय जे हाबाफारि बा भारत नाङैनो बिमा रावखौ जे मोनसे प्राधान्य होनाय आरो बिश्वआव पण्डितफ्रा बुंदों जे गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानांगौ दा स्कुलाव टिचार गैया एनरलमेन्टआ खमायदों फरायसा फरायसुलि गैयिनि थाखाय स्कुला थैलांनो नागिरदों फोरोंगिरि गैयिनि थाखाय मोजां सोलोंथाइ होनो हायाखै आरो बिनि थाखाय गार्जेना बिश्वासाव लानो हायाखै बे जेंनाया सरकारनि रायजो राजानि बिमा बिफानि कमिउनिटिनि आरो बेखायनो सरकार कमिउनिटि अर्गेनाइजेसनफोर आरो जोंनि गार्जेनफ्रा जुदि इउनाइटेडलि बिनि थाखाय जुदि बयबो मुखुबै खामानि मावोब्ला थारैनो जों बेयाव जाफुंसार जानो हागोन आरो बिनि थाखाय बयबो जयै खामानि मावनो गोनां दङ होननानै आङो दिनैनि सानाव बयखौबो आङो आपिल खालामो गोजोन्थों। थुनलाइ आफादनि बारग' जिथु माने लोगो आफाद मोनसे समनि आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथाङा आसामनि बारग' सोलोंथाइ मन्थ्रि मानगोनां थानेस्वर बर' आरो बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि लोगो आफादगिरि सासे हारि अनफावरि बिथाङा राजखान्थि फोथारावबो खामानि मावदों आरो सोलोंथाइखौ लानानै सोलोंथाइ मन्थ्रि जाना थानाय समाव आरो सासे प्रफेसार महरै खामानि मावबाय थानाय समावबो बर' हारिनि इयुन आरो बै समनि आथिखाल थासारिखौ सिन्था खालामनानै गोथौयै गुवारै बिथाङा खामानि मावबोदोंमोन बिथाङा 86 बोसोराव रुंसारि जाबाय जोंनि गेजेराव गैलिया बे मोनसे दुखुनांथाव थासारि बिथाङा जुदि गोथाङै थाबावोब्ला मोनफ्रोमबो मेल मिटिङाव जों बिथांखौ मोनदों रावनि मिडियामनि सोलोंथाइखौ लानानै जेला जोङो मेल लिङो बिथाङा बाहागो लाफैदोंमोन जोबथा बुब्लिसिम